जानोबा आगै पा गरबा जाय मा नोम्फानि बबेयाव थांदोंमोन बियो इंलिसाव थांबायमोन हा नों आगै जानोबा पापर फाजा बेफोर जादोंमोन बे टेप बिक्रिथ' जादोंमोन बेनिखायनो 80 सननि आगोलाव बड' बिआर आं बारे बड' रिसार्च ससाइटि बै समावनो जों नाजाबोनाय फैब्ला दिनै साइकेल लाबोदोंमोन जाहैबाय साइकेला पाम थांबाय दा रुपुयाव मेकार मोनगोन ना मोना बिनि थाखायनो आथुर जाबाय दङ जाहैबाय हेलौ गासैबो रायजोफोर आंथ' सोरबा हागौ नामानो बेल'राखा थिफुसो होनना बुङो बे थिफुआनो बिनोबो जायखिजाया माबा इउटुबाव नुयो फिल्मफोरावबो नुलाबायोनो आंथ' नायाखै मबाइल गिदिर बायनो हायाखिसै बेनिखायनो आंनि फिल्मफोरखौ नुफेराखै मालायनिखौबो नायफेराखै आन्दाजजोंसो आङो दांग्रोम खाना खामानि मावबाय हादों डायलगखौथ' आं बुंबाय हादों नाथाय दिनै आं बे जायगायाव बोरै सफैखो आं बेखौसो इसे साननो गोनां जादों साननो गोनांबो गैया साननो गोनाङा थोंजों दाखालि बावै माइकेल फंबाया आंनि न'आव थांदोंमोन फंबाय जायोना जाया मिथिया खिन्थु बिनि बिमाया थांना थानाय समावबो आं फैदोंमोन आबुसो लिंदोंमोन आं अब्ला माइकेल आंनि थागिन खोथानि खोथा खिन्थु आं आबु लिंफैफ्लांदों बे बिथायावनो बैखिनि आंहा न' दंजोबथारो लिरलांनाय बै समनिफ्रायनो आङो बिसिनि न'आव फैजेननाय नाथाय बिनि आगोलावनो 2011आव सोरां मन्जु थियेटाराव माइकेलखौ गुवाहाटीनिफ्राय ओंखाम हटेलनिफ्राय थोरसि सुग्रानिफ्राय लाना फैनानै सोरां मन्जुआव आं जइन खालामजेनदों बे गथ'नि गोसोखौ आं नायबाय कालचाराव बिराद इन्टारेस्टेड गथ' आं जइन खालामजेनदों माइकेलखौ कालचाराव फाव खालामनो खिन्थु सिगाङावथ' गोसोआनो दंखायो गथ'आ खिन्थु थियेटाराव आं जइन खालामजेनदों पाठशाला स्टेसनसिम बेखौ लांनो फैलायदों गुवाहाटीयाव फैगोन लेस्रा होननायखौ मिथिया बे गथ'आ माइकेल होननाया दा जेराव आं गसंना दङ बे समाव आङो बेखौ दल दामनो लांदोंमोन कनकसा मन्जु दंमोननो थोरसि लथा सुनाय बायदिसिना सुनाय बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय लाबोदों बे गथ'खौ माइकेलखौ बेयाव दल दामहोबाय बेनि नेक्स्ट बोसोराव बार'लाम्फा थियेटाराव लांदों आं थियेटाराव बेयावबो रुल खालामहोदों आं रुल खालामहोनायाव बेयाव साक्सेस जादों गुन्दानि रुल हाखु दाखु सिख्लाबोनाय साइसआथ' बेनो ओजों थब्लाबो दामनांगौ मोननै लेबार बे समाव बार'लाम्फानि मालिक उपेन बरुवा मा रोंगौसैलाय आंनि फिसाया गोरोंसिन गोजानो मा बाल रोंगौ क्लासिकेलनि अर्थखौनो मिथिया बुरा कलेजाव फरायनाय बिनि फिसालाफोरा सासेबो मेट्रिक पास गैया आंनो बार'लाम्फाखौबो 1986आव आंनो बानायजेनदोंमोन बार'लाम्फा गरेस्वरनि हाबा जानाय बे थियेटाराव लांफैदोंमोन आं 2012आव माइकेलखौ एक्टिं खालामहोदों होब्ला बेसे समनिफ्राय माइकेला आंनि मा रायजोआ खोनासङा खोथा गैया बेनिफ्राय सानसे समाव माइकेला आंनि कुकमेन बोसोरनै आंनि ओंखाम संग्रामोन सोरां मन्जुआव माइकेला बियो आंनि ओंखाम संना होयो सार जोंहाथ' बे सोमोन्दोआ सोलिखायो गिदिर उन्दैया बेनि उनाव थाङै दिनैसिम बे माइकेला बेसेसिम नांगौ बोसोरनै ओंखाम संदों आंनि दा बेफोरबादि गथ'खौ जों मान नोङो आरो फारसेजों हमना लादों जों कालचारानदि माइकेलनियाव नुजाफैनो हादों बे आंनि गोजोनथाव रादाब आंनि गोसोनि साननाय
माखासे मा सानो आं बेखौ बुजिस्लाबला माइकेल जोंनि गोरबोनि कालचारनिसो हारिनि जाथि बंश माइकेलजों आंहा जेबो गैया हारिमुआव आंनि गोरबोआव हाबना दं माइकेल फार्स्ट एक्टिंखौनो आं होजेनदों फार्स्ट ओंखाम संग्रायाव बेनो आंनि थियेटाराव एक्टर मोनथ' थिफुं नार्जारिया बे साबसे बिराद मा होनो बे हिन्जावफोर बुथुमग्रा मैगङा जारि माबा माबि हेलासि बुथुम बुथुम संग्रा बेखौ बै समनिफ्राय मोनदोंमोन आरो बै टाइमावनो सासे गथ' दं नै बेखौबो बिजु बसुमतारी खाराबारिनि बेयावबो लोगो मोनदों बिसोरनो आंनि अन्यनो दिनै जाथि बंश नाङालासिनो जों बेसे अन्यआव गेब्लेयाखै थांना थाखो बेखिनि कालचार खिनिया जाहाथे कालचारखौ दागार कालचारजों कालचार अनलायनायखौ दाफुथारलाय आंहा बुंनाया बेखिनियासो जों जेरावबो थांना थागोन जेराव बुंदों रायजो नागिरनायाव कालचारखौसो नांगौनो गोदोथ' जाबादिमोन जों बबेयाव मा खालामदोंमोन जों दावहा नांबोदों दावहा नांनानै आं दिनै देरहानाय बायदि मोनदों न जानोबा आगै पा परफाजाताम न जानोबा आगै पा परफाजाय मा फानि बबेयाव थांदोंमोन बियो इंलिसाव थांबायमोन नो आगै जानोबा पा परफाजा बेफोर जादोंमोन बे टेकनिकखौ जादोंमोन बेनिखायनो 80 सननि आगोलाव बड' बियार्स आं बारे बड' रिसार्च ससाइटि बै समावनो जों नाजाबोनाय होयब्ला दिनैसिम बेसे गुस्लायगौमोन हारिमु मेथाइफोरा दिनै मानो मा जादों आरो फैफिननांबावदोसो दिनै मा जादों मा जायाखै जोंहा निजेसो सुर दङ बे सुरजों खनबाय थानांगौ अनजालि मोजां नामा हारिमुआ थांना थानाय नङा बेसे समनिफ्राय लागायदोंमोन आइनो आं एसे अख्राबो बुङो अख्रा बुंनायखायनो नायनोबो बाजायो खोमा बिनिखायनो जौस्रांफोराव गसंनोबो एसे लाजिदबनाय फैबाय नै जानोबा होननायफोरा दिनैसिम गोसोआव दङ 80 सनाव जाबादि केस जादोंमोन दाबो सोरनिबा मबाइलफोर नुगोन आं माब्लानिफ्राय रोंनाय नायनो ला आदा आंनि गाननाय लायना ला आंनि कलेजखौ बालेट मानो फानि बबेबो बुजिलांदोंमोन बै समनिफ्राय दिनैसिम हमथा निजिस्स सुराव जों बोरै लाबोनो हादों आंहा एसे नाजानाया साक्सेस जादाय गासैबो जुदि बेफोरबायदि नाजालायोब्ला जों थांना थाबाय थागोन बर'आ बर' होननानै सिनायथि जागोन मालायनि सुर दाबुं बैसागो बोथोरा सफैलायबाय आगै गानफब जोमफब देलायबायदों बैसागो बोथोरा सफैलायबाय गानफब जोमफब देलायदों मानो बेफोरसो खनलाबाय थादों आरो गोदान फैबावदों बैसागो बोथोरा गानफब जोमफब देलायदो एसे गोदै बैसागो बोथोरा सफैलायबाय गानफब जोमफब देलायदो आङादै
लाइना खम जादों जाहैबाय खोथाखौ उननिफ्राय बुंनो मोखांखौ हानाय सिनायाखैनो सान्सा जादों कालचारनि मानसि माइकेला मा बिनि रोदा जों संनो थाखाय कालचारखौ गोरलैनिफ्राय माइकेलनि फाबखौ हमना मोननाय कालचारनि मानसि बिथांनि उनावनो जौसाङाव लाबोगोन बेनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि देरहासार नार्जारि दा जौसाङाव मेथाइ रोजाबगोन टेफु नार्जारि मोजां मेथाइ टेफु नार्जारिखौ दोंसे मेथाइ खननो थाखाय खावलायबाय माखौ खननो गोसोनायना पापरफोर बैसो मालायनि नांथारा जिउआव आं मालायनि खनफेराखै दरखारबो नाङाखै बेखिनियावनो खावलायहरनाय टेफु नार्जारिनिसिम दे गाखो आंनि साइकेलाव होननाय मेथाइखौ रोजाबनो थाखाय खावलायदों दुब्लि खनायाव लैयागै दहला सेरायाव दुब्लि खनायाव लैयागै दहला सेरायाव दुब्लि खनायाव नै मेथाइखौ मादों मा माइकेल दानियाव दादा मालकिनियाव आइ आं मोनागोन आइ दादा माइकेल लानियाव दुब्लि खनायाव लैयागै दहला सेरायाव दुब्लि खनायाव लैयागै दहला सेरायाव जुगुरुब ना गुरनायालाय मोनदों ना मोनाखै आंनिसिम खौरां हरनो जुगुरुब ना गुरनायालाय मोनदों ना मोनाखै आंनिसिम खौरां हरनो दुब्लि खनायाव लैयागै दहला सेरायाव nâng hẹp này chiếc này nâng hẹp này khô bài mơ rằng mơn rô à đã đâu gì đua Hải Lan là không chớ mưa là ra vậy tôi rập khá gơ nâng hẹp này chiếc này nâng hẹp này khô bài mơ rằng mơn rô à đã đâu gì đua Hải Lan không chớ mưa là ra vậy
menakhailah Medelaya ginoau Naya menakhailah Medelaya ginoau Menakhailah Medelaya ginoau Naya menakhailah Medelaya ginoau Con mana apa